फंनैसो बुंनो सानदों मानोना माने सेंग्राफोरनि जातबाथाय फोथायनो हाया होननाय बायदि जाहैबाय बाथ्राया। माने आङो जुन्थु टपिकनि सायाव खोथा बाथ्रा सावरायनो नागिरदों नै दा दिनै बेखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै हयथ' बुजिबायानो जानो हागौ। सासे बिनानावखौ हाबा जाखांनाय सासे फेमिलि गोनां बिनानावखौनो सासे सेंग्राया माने फटकआव फेसबुकाव सरजाबलाय इउटुबाव होलाय आरो बिदिनो भिडिअ सरजाब रिल्स बानायलाय आरो फन कल खालामनानै बुंबाय थायोनो आरोना, नोंखौ आंनो नांगौ, आं नोंखौ हाबा खालामगोन। नैबे बिनानावा आं जुन्थु थाम्बनेइलाव होदोंना, नैबे बिनानावा बुंहरनो आरोना, आङो हाबा जाखांनायसो, आंहा फिसायानो सासे दङ। नै बिदि होनबाबो माने सेंग्राया फोथाया जाहैदों आरोखि। मा एसे जाम्बा सेंग्रा बेलाय माने बुहुमाव माने सिख्लायानो गैया बायदि आरो बेना, माने बेखौल' नांगौनो आरो, नांथारगौनो आरो। जाम्बा होनना लायाखै बे मा होननानै बुजायना लादों गावखौनो, आलु साइस नाफाम सोलाग्रा साइस साला जायालै नोंजोंबो माने असुबिदा जादोंनो आरोना फंबाय। जुन्थु नोंबो भिडिअखौ बायसान्सआव नायफ्लांबायनो हागौ। नैबे बिनानावा नोंखौ रिकुवेस्ट खालामदों, माने नै बिदि फन कल खालामनाङा, हौवा थायो माने फेमिलि मेम्बार गोनां, माने बेयाव बिखुनजो थागोन खाथियाव आरो हौवायाबो थाफ्लांबायगोन बायसान्सआव, आरो बिनि न'खरनि मानसिफोरानो थाफ्लांबायगोन। आमोखिया माने रं नाम्बार रायलायखुमायो खोमा, जोंफोरनि सिगाङावसो नैबायदि देखायफ्लादों साननो हागौ। माने मालायनि न'खर संसार जानायखौ सिफायनो नाङा, माने गाज्रि जायो खोथाया। नोंबो बायसान्सआव सानसे समाव नोंबोथ' जुलि जागोन ना फंबाय, नोंबो बुजिगोन आरोखि। नोंनि हिनजावखौ सोरबा ब्लेकमेलिं आरो नै बिदि नों जुन्थु जायखौ बानायदों नैबिदि आंनो नोंखौल' नांगौ होननानै नोंबो बै बेलेग गुबुन सेंग्रा सासेया नोंनि हिनजावखौ कल खालामबाय थाबा नोंबो मोजां मोननाय नङा। दानिया फैदो, आङो दिनै मोननै टपिकनि सायाव फैदों दै गाइस। आङो जुन्थु मैया भिडिअ हगारदोंमोन ना रासिता बिनानावनि सायाव, नैबेयाव आङो सानिया कुइन बिनानावखौबो फंनैसो बुंफ्लानाय जादोंमोन। माने सानिया कुइन बिनानावनि फिसाजोखौ आङो बुंदोंमोन आरोखि। जोंना सानिया कुइन बिनानावा ओरैबायदि मोजां, माने गावनि फिसाजोखौ गुबुन हारिजों हाबा जादोंबाबो माने गावनि फिसाजोखौ बर' भाषा टटेलि A to Z सिखायजोब्बाय। माने बर' फेस टु फेस रायज्लायजोबनो रोंबाय। ओरैबायदि मोजां गोग्गानाय आङो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन रासिता बिनानावनि जुन्थु भिडिअ'आव आरोना। नैबेयाव आंखौ सानैसो मानसिफोरा मा बुंहरदों, दैद साला नोङो साला सानिया कुइन खिथु सोमावग्राखौनो मोजां मोनो नामा होनना बुंहरदों आरोना आंखौ दैद साला हामा बिदि। माने सानिया कुइना खिथु सोमावो गावनि, माबा माबि सोमावदोंबाबो गावनि, माने एसे बुजि, माने सोमावदोंबाबो गावनि देहानि अंगफोरखौसो सोमावदों दा। नोंखौथ' सारा दुनिया प्रिथिबिखौ सोमावाखैना, नङा होमबा? नोंहा बिदि सोमावनायखौ नायनो बादोंबा नायालासिनो था, ना मा होनो? आं कमेन्ट्सखौ स्क्रिनशट मारिना दोनदों, खिन्थु आङो नाथाय नैबेयाव आङो नोंथांमोननो आङो थाम्बनेइलाव होआखै आरो नोंथांमोननो आङो दिन्थिनोबो नाजाया। माने नै बिदिल' नङा आरो माबा माबि सोमावनाय नङा, बिराद फाग्ला मानसिफोर थायो दुनियाव, ना मा होनो लोगोफोर? नैबेखौ आं स्क्रिनशट खालामना दोनदों आरो आं लास्टाव कमेन्ट चेक खालामफिनदोंमोन, नाथाय कमेन्ट चेक खालामनायाव बियो रिमुभ खालामबाय खोमा, डिलेट खालामबाय खोमा गावनि कमेन्ट हरनायखौ आरोना, लाजिफिनबाय खोमा बायसान्सआव। ओमफ्राय आङो बुंहरदों आरो, हामालै फंबाय, गासिबो मानसि हिसाबै था, आरो सोमावदोंबाबो गावनि अंगखौसो सोमावदों, गावनि देहा मोदोमखौसो सोमावदों, नोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो बाथ्रा फैया होनना बुंदों आरो आङो। माने दैद साला सानिया कुइन फिसाय होनना बुंहरदों आरो बे समाव आरो आंखौ, आरो नेक्स्ट माबायाव रिप्लायाव आरोना, बाद दोनदो बेफोरखौ जिखियानो जादोंला मानो। नैबे बिनानावा जुन्थु जिबायदि बिसय रायलायदों आरो दुखु फोरमायदों, नोंथांमोना हयथ' नैबे क्लिप्सखौ भिडिअखौ नोंथांमोना खोनासंलां टटेलि, अब्लानो बुजिगोन नैबे सेंग्राया अबेनि आरो हिनजाव दंना गैया, आरो सेंग्राना बोराय बुस्थुआनोथ' आसलथे। गासैबो शेयार बानायना हो भिडिअखौ, जाहाथे गावनिसिम सहैयो नैबे भिडिअआ। हे गाइस, वेलकाम टु माय निउ भिडिअ, निउ एपिसड गाइस। स' गाइस, नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ पुरा दानालासिनो स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो, अब्लानो बुजिगोन नैबे बिनानावा सिस्टार्सआ मा फोरमायदों गावनि बिसय नैबे सेंग्रानि थ्रुयै। नायलांदो अब्ला।
माने जायखौ बुंगोन बे मानसिया दिनै आंनि सायाव गोबां बेरेखा मावगासिनो दं आं बेनिखायनो आं बुंनो सानदों मानोना बे मानो थाखाय बेफोरबायदि मावदों आंबो मिथिया दिनै आंनि फट'फोरखौ दिनै बे लानानै भिडिअफोरखौ लानानै बेयो गोबां गाज्रि भिडिअआवहाय हगारफागासिनो दं आरो गोबां बिदिनो फट'फोरावहाय बियो होनानैहाय गोबां इडिट खालामगासिनो दं मानो थाखाय बेफोरबायदि खालामदों आं मिथिया आंखौ मा खालामनो सानदों मिथिया आङो बेफोरबायदि मावदों आं मिथिया दिनै आङो बेखौहाय आं बुंनोबो सानाखैमोन मानोना आं दिनै हमथानो हायैयाव आं बुंनो सानदों मानोना बिदि खालामदों आंखौ बिदि दा खालामथों आरो इयुनावबो आंखौहाय बेफोरबायदि दा खालामबावथोंसै आंखौ बेफोरबायदि दा खालाम आंनि लाइफआव बेफोरबायदि दा खालामसै आरोना आं बेखौनो बुङो मालायनि लाइफआव मालाय बिदि समयसा खालामना होब्ला मा जागोन बेखायनो दा खालामसै आरोना आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आंनि फट'फोरखौ बेफोरबायदि दा खालाम आरो गुबुनफोरनि नाम्बारफोरखौबो दिनै बेफोरबायदि लानानै गुबुनफोरनो दा हर आंनि नाम्बारखौथ' बियो गोबां बेबायदिनो रानबायना होबाय दिनै मानि थाखाय रानबायना होदों दिनै दा रानबायसै आरो दा हरसै दिनै गुबुनखौ मावब्ला बेफोरबायदि गाज्रि खामानि मावब्ला दिनै गाव गाव मा जाहैगोन आरो गाव गावनि जिबनाव माबायदि समयसा फैगोन दिनै बेफोरखौ साननानै लानांगौ बियो मानोना बियो गावनि गोसो बायदि दिनै गुबुनखौ बेफोरबायदि खालामनानै जेबो मुलाम्फा गैया गुबुननि सायाव जेसेबां गोरोन्थि मावगोन जेसेबां जेंना मावगोन दिनै एसेबां बिनि जिबनाव जेंना जेंसि फैगोन आरो गोबां बेबायदि साननो हायै बुजिस्लाबनो हायै टेनसन फैगोन बेनिखायनो दिनैहाय गाव गावखौ साननानै ला सिगां साननानै बुजिनानै लाग्रो गुबुनखौ बेफोरबायदि खालामबा मा जागोन गुबुनखौहाय बेफोरबायदि इदिट खालामना होब्ला मा जागोन आरो बिसिनि जिबनाव मा जागोन बिसिनि इयुननि लाइफआव मा जागोन बेफोरखौ साननानै लानांगौ आरो गाव गावनि इयुननि लाइफआवबो साननानै लानांगौ मानो बिदि खालामब्ला मा जागोन गुबुना गाव गावहाबो इयुननि लाइफ थायो गावबागाव इयुनावहाय न'खर जागोन गाव गावबो बिनि थाखाय फारसे साननानै लानांगौ दिनै आंखौल' नङा दिनै गुबुनफोरखौबो दिनै बिदिनो खालामो दिनै सोरबा बेफोरबायदिनो हाबा जाखानाय बा बिदिनो सोरबा फिसा फिसौ गोनांफोरखौ दिनै बियो गोबां न'खरफ्राव दावराव दावसि खालामना होयो दिनै सासे हाबा जाखानायफोरखौबो दिनै बियो बिनि नाम्बारफोरखौ दिनै बियो राननानै दिनै गुबुनफोरनो होनानै गोबां बेफोरबायदि न'खरफ्राव दावराव दावसि खालामना होगासिनो दं बिनिखायनो आं बुंदों दिनै दा खालाम मालायफोरनि न'खरावबो बेफोरबायदि दा खालाम मालायफोरनि न'खरफोरखौबो बेफोरबायदि जेंनायाव दा खोख्लै दिनै बेफोरबायदिनि न'खर मालाय सुख सान्ति न'खर जानायफोरखौ दिनै जेंना जेंसि खालामना होयोब्ला दिनै गाव गावनि जिबनाव मा जागोन गाव गावनि लाइफआव मा जागोन आरो गाव गावनि जिउआव बेसेबां गोरोन्थि जागोन दिनै बेसेबां साननांगौ गोनां बेफोरनि थाखाय मालायफोरनि फाग्ला फाग्ला फेमिलि गोनांखा मानसिफोरखौनो सेंग्राफोरनि जातबाथाय मुला गरम ना फान्थाव गरम होनो जारलाथार जालै माने असुबिदा मोनदोंनो आरोना बिनानावा दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायदिया ब्लगखौ आङो नैबेसिमावनो फोजोबनो नागिरबाय जय बर' हारिनि जय हिन्द जय भारत बन्दे मातरम बाय बाय